जायहा बे भिडिअखौ नायगासिनो थैंक यू सो मच फर वाचिं माय भिडिअस आरो आं डिमोटिवेट जायाखै मानो होनबा आंना भिउस खम फैयो मायो आंनि चेनेला डेट जालांबाय जेबो सानाखै आं बेखौ थांखांफिननो नागिरगासिनो दायो ओके स' काम टु द पइन्टआ जाहैबाय दिनैनि भिडिअनि पइन्टआ जाहैबाय कि मोनसे कमेन्ट मोन्दोंमोन जेरावहाय लजिकेल खोथा बुंदों बियो ओके लजिकेल खोथा बुंदों जेरावहाय माने उदालगुरिखौ मेनसन खालामदों आरो जेनेबा कि उदालगुरियावहाय बिराद इदि हमजा हाबा होजादों नङा होमबा स' बिसोरबो हमजानांगौ जायफ्रा हाबा होदों ओके बिसोरबो हमजानांगौ होननानै बियो गावनि ओपिनियन शेयार खालामदों आं बिनि सायाव फंनैसो खोथा बुंनो गोसो आं बे बुंनायाबो राइट बिनि ओपिनियन शेयार खालामनायाबो राइट मानो होनबा बिराद जोंनि बर'आवबो दाय मावो नङा होमबा दाय मावखानानै सेंग्रा सिख्ला समावहाय दाय मावो बैसो मेचुर जायै समावनो दाय मावना लायो नङा होमबा बेवहाय जेब्ला हमजायो होमबा मा खालामो कि सलिउसन जाथों होननानैसो माने जेनेबा हाबा होनो हायो बाट रियेलिटियाव बे सलिउसन नङा मानो होनबा जोङो इयुननि साननांगौ माने लाइक उननि फिउचारनि बागै साननांगौ बिसोरनि फिउचारनि बागै साननांगौ जायखौ बिसोर हाबा होदों बा जायखौ बिसोर थुसोमदों कि हाबा जानांगौ नोंसोरो होननानै स' बिसोरनि फिउचारनि बागै साननांगौ मानो होनबा फिउचार होनबा बिराद गिदिर खोथा मानो होनबा दायो हाबा जानाय हिसाबै आं बेफोरखौ बुजिसै अके स' आं बेखौनो होननो लुबैयो जोंनि ससाइटियाबो चेन्ज जानांसिगौ जोंनि ससाइटिनि मेन्टेलिटिया चेन्ज जालांसिगौ जोंनि बर' ससाइटिनि गेजेरावहाय बे मेन्टेलिटिया चेन्ज जानांगौ कि बेनो सलिउसन होननानै साननाङा अके जे उन्दैयाव जिखुनु जा दाय मावबाय नालाय हाबा होनांगौ बेनो सलिउसन होनना सानना लानाङा मानो होनबा डिफारेन्ट सलिउसन्सफोरबो थागोन अके बेलेग सलिउसन्सफोर थागोन एबा बेलेग प्लेनिं खालामनो हायो बिसोरनि थाखाय कि मेचुर जायागौ मानि नोंसोरो बेखौहाय हाबा लानो मोना एबा मेचुर जाथारनांगोन होमबासो हाबा लानो मोनगोन एबा मेचुर जायागौ मानि हाबा मोना आरो बेलेगनोबो होनो मोना होननानै मोनसे लिरनाय एबा इदि थाबा मोजां मानो होनबा नाय उन्दैयाव हाबा लागोन बाय बार्थ अल्स' कमप्लिकेटेड जाहैखायो बार्थ जानायावबो कमप्लिकेटेड जाहैयो आरो गथ'फोर फिसिनायावबो गथ'फोरखौ फोरोंनायावबो कमप्लिकेट जायो मानो होनबा मोजां फोरोंनो हाला बेफोरनो दुस्थ' जालांसिगोन बेफोरनो गाज्रि जालाङो स' बिदि जालाङो स' बेखौ बुजिबा मोजां आरो जाय कमेन्ट खालामदों थेंक इउ स' माच यार एटलिस्ट नों आंखौ मोनसे खोन्थादोंबावदों कि इदि जोंनि बर' ससाइटियाव दंबावो होननानै आं मिथिखायो दङ होननानै बाट जि नों बुंबाय अके बेयावसो आं माने एसे मोनबावबाय आइडिया मोनबावबाय कि लाइक नंगौ जायफ्रा थुसोमदों बिसोरबो हमजानांगौ होननानै अके स' आं बेखौनो होनो लुबैयो नाय एसे बुजिदो जोंनि ससाइटियाबो चेन्ज जादो मेन्टेलिटिया एसे सोलायसाबदो नोंसोरबो हामा ल' होननांसिगोन माथो होनबावनो नङा होमबा जों जेरै बर'खौ देरजानो लुबैदोंबा बेफोरखौ बुजिनांसिगौ अके एबा बर'खौ जौगाहोनो लुबैदोंबा बेफोरखौ बुजिबा मोजां जास्ट बे ड्रेस गाननाय मानायावल' बांद्राय जाज खालामबाय थाबा जाला अके बाट बेफोरखौबो साननांगौ जाहैयो अके फिउचारनि साननांगौ जाहैयो आम हेपि जायहा कमेन्ट खालामदों आरो जायहा बुजिदों कि नंगौ बेफोरबायदियाबो हमजानांगौ जायहा हमथाबलाबायनानै हरदों बिसोरबो हमजानांगौ जायहा सानदों इदि नंगौ नोंसिनियाबो राइट नोंसिनि ओपिनियन शेयार खालामनायाबो राइट आरो रावबो नोंसिनि ओपिनियनखौ रावबो मिन्स लाइक गोदो होनानै दोननो हाया आं डेफिनेटलि बानायगोन भिडिअ जायहा गावनि ओपिनियन शेयार खालामो आंनि कमेन्ट बक्सआव सियरलि आल मेक ए भिडिअ अन दाट अके आरो जोंनि बर'फ्राबो एसे बुजिहांबाय दायो कि नोंगौ उन्दैयाव हाबा होनाया गाज्रि होननानै बुजिहांबाय खोमा आंथ' दायो सार्भे खालामना नायहैयाखै रावखौबो पार्सनेलि सार्भे खालामना नायाखै स' आं बारा मिथिया बाट आं बेखौनो हप खालामो एबा आं विश खालामो कि नोंगौ जोंनि बर'फ्राबो दायो बुजिसिगोन कि उननि फिउचारखौ नायोबा बिराद गाज्रि उन्दैयाव होसोमलाबायनायाहाय हमजालाबायनानै जेनेबा मोनसे खोथायावहाय दे हमजाबाय मानियोब्रा जोंबो बाट एटलिस्ट बिनि सलिउसन्सखौ डिफारेन्ट सिस्टेम खालामदो एबा डिफारेन्ट खालामदो दायो इदिबाथ' माने जेनेबा पुलिसा दायो मोनसे खोथायावहाय हमदोंबा जेनेबाहाय पुजारि होन पास्टर होन इदिफोरखौ हमदोंबा डेफिनेटलि जायहा थुसोमनानै हरदों एबा हमजानानै थुसोमदों जाय मानसिया थुसोमनानै हाबा लानांगौ नोंसोर होननानै बुंदों डेफिनेटलि बिसोरबो हमजानांगौ अके स' बिसिमल'सै आं आसा खालामो बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे एटलिस्ट सामथिं लाइक एनिथिं फ्रम दिस भिडिअ नोंसोरो बुजिनो हागोन एबा नोंसोरो एटलिस्ट मोनसे मेसेज थाङो ससाइटियावहाय जोंनि बर' ससाइटियाव बेखौनो आं आसा खालामो आरो जिखुनु भिडिअ बानायो डेफिनेटलि बेयावहाय मेसेज थांनांगौ होननानैसो आं बानायखायो स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड पिस आउट